टाइम 2:39 आयै मैयाबो 2टा बारलांदों दिनैबो 2टा आं मैया 3टा जादों ए नोंसोर उन्दुजोबबाबो आं इडिट खालामबाय थादोंना भिडिअ मैयाहाय मोजां जादोंमोन आइ सैखालि देखायबालाय जेनेबा प्रम' आरोना औ 30 सेकेन्ड बिदिबाबो जाबाय आरो 30 सेकेन्ड थाखाय जेनेबा नों जा क्रिकान होननानै एकदमबारे माने मानसिफोरनि स' दायो जों जाखिनि खोथा रायलायदोंमोन माने मिटिं जादोंमोन साथाम साब्रै बेफोरबायदिनो बेनिफ्राय बे खामानिया जोब्बाय जोबोर गोबाव जाबाय ओंखाम जानायाबो दासो जाखांबाय बेनिफ्राय मेहेरदाया दुगैखांनानै जिरायना दं बिराद केरलालानो बसथार मेहेरदा बोरै बोरैलै दिनैनि मिटिङा बोरै जाखो दिनैनि मिटिङा ओरैबायदि गोबाव रायलायबाय ओरैबायदि गोबाव रायलायबाय रायलाय थेनथ'आं खैथा जाखो 2टा जाखादों 2टा ना 2टा जाबाय है बारबायदा आं नङा 2टायाव ओंखाम जाबाय औ 2टायाव ओंखाम जानायनि उनावहाय 2:03 जों ओंखाम जादों ओमफ्राय 2:15 जों जाखांबाय जाखांनानै रुमाव हाबबाय हाबनानै आङो ड्रेस सोलायनानै आं दुगैखांबाय आरोना दुगैखांनायनि उनावहाय दायो एसे स्टेटास नायलाबायदों मानसिफोरनि बै माबा माबि बुजिदो माने ट्रेन्डिं स्टेटास आरो जोंनि बर'नि गेजेराव ट्रेन्डिं स्टेटासखौबो जों नायनानै मिनिलागासिनो आरोखि ना आङो स' नोंथांमोना एसेबां गोबावहालागै जों मा रायलायगोन नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय आरो साननैसो थानानै खोथागोन खिन्थु दानो खोथाथ'आ माने टाइमाथ' फैखाबायानो साननैसोनि उनाव जोङो बुंग्रोनोसै आरोना जाखिनि रायलायगोन स' आं दा हर जाबाय नालाय 2टा बारबाय हरनि दा आं बारा गोसाबो रायलायनोबो हानाय नंला माने एसे सिरि जासिगोन बुंनाया मेहेरदा स' मोनसे आङो मेहेरदानाव सोंनि दे माने आङो बे जायगायाव फैदोंना आं क'क्राझाराव फैनानै दंना आं जायगाखौ अबेजाय सानजा अबेजाय सोनाब आं दासिम जेबो मिथियाखै आरो आं सोंनाबो नायाखै मेहेरदा नोंनाव सोंदों अबे साइडआव सानजाया आंनि खिबु उनाव सानजा बेजाय औ बेनिफ्राय नै बेजाय आगोलनिफ्राय दंखायो आरोना बिसोरो उन्दुजोब्बाय अबे साइडआव बुंलाय नोंसोरो सानजायावनो बेजायनि सानजा नङा क'क्राझारखौ आं हमनो हाखायो क'क्राझारा आं बेजाय अखाफोर ओंखारदों आं देखायनो र' औ अखाफोरा ओंखारखागोन ना सानजानिफ्राय ओंखाराबो माबा ओंखारो अखाफोरालाय अखाफोरा गोरलैसो नङा अखाफोर गोरलैया सोनाबनिफ्राय ओंखारनानै ओरै जालाङोब्रा हे सोनाबनिफ्राय ओंखारा नामा अखाफोर गोरलैया सानजानिफ्राय नोङो माने ओरैजाय ओंखारखानानै साननो माने बेला सानजाबा जों अखाफोरखौ नुनो नागिरा बिनि थाखायसो जों मिथिया माने गोरलैबाथाय नङालै दा बेजाय जा ओंखारना दङ नङा अखाफोरा ओरै गिदिङोलै थांनानै थांबाय मोजां होनबा अखाफोरा बेजाय सोनाबथिंजाय ओंखारनानै सोनाबथिंजायनो हाबा नामा बेजायनो सोनाब जागोन बेजायनो हाबगासिनो दा बे हाबा दा नङाबा बेजायसो थाङोमोन बे अखाफोरा बेलेग एबारनिया एबारनि अखाफोरा सानजाथिंसो हाबो नङा दालाय ना फरनिबा बारबायमोन नामा फरनिबा बारबायब्रा बिदिब्लाथाय बेजाय लेट जाबायना एबार लेट जागोन बावदों बारा रोङा बेयो उन्दै मानसिना गाइस नोंथांमोनाबो क'क्राझाराव फैबानो जाबाय जों गाबोन फ्लाइअभार थिग गैया थांनोबो हागौ फ्लाइअभार ना थिग गैया थांनोबो हागौ खामानि जोब्बा माने मिटिं दंबावनो जोंहा गाबोन सावरायनांगौ दंबावो एसे बुहुत ओमफ्राय आंनो मानो खोथायाखै फ्लाइअभार थांगोन होननानै खोन्थागोन सारप्राइजसो गाबोन ना औ माथो बेयाव सिख्ला मोजां फैनो दहाय आंनाव लाइभ फैनायाव बुंहरदों सिख्लाया ओरैबायदि दा बेलासिनि नोङो 5टायाव थांबा ओरैबायदि लाइन जरा मा नायनो आरो जों सिंगेला एसे लाजिनो ओंखारो जायो आरोना ओंखायनो हागौ माने डाबल थांनांगौ डाबलहाय मोनगोन सेंग्राबाबो डाबल थांनांगौब्रा रायलायनो मानो सिंगेल थांजाया बे सानसाबो जारोना नोंना औ नङाब्रा जों सानैजों थाङोना जों सानैजों थांबा डाबल जाबायना सानैजों रायलायबाय ना जुदि नों सिंगेल थाङोबा सोरजों रायलायनाय एसे सोनाबा थांबाथाय दखान रेस्टुरेन्ट मोनो बावनो जाहोलाबायदो सासेसो दा औ मम' थम' जाहोलाबायनानै फैसा गैयाबा बिनानै जादो थिगानो मिथिबाय ओमफ्राय जोङो आरो बुंबावनो दे साननैसो जुदि बेयावहाय जोंना खामानिया जोबब्ला जोङो आमलाय बादाथि थांगोन बङाइगाव दाखालि मैया जा बेरायना फैखादों जोङो गसाइगावबो थांगोन जोङो गाइस गसाइगावबो थांगोन जिखुनु सानसेसो थांगोन ओमफ्राय मिटाप खालामगोन आरो
जायफ्रा खालामनो गोसो औ मिटारथ' लाखिखायाखैनो फैनायनिफ्राय आरो जेबो बुङाखै दा जों माने खामानि जेबो जों नै बे दा नोंखौ एसेबां मानसियाना क'क्राझाराव दा लोगो हमनो गोसो जाखाना दंखायो बेखौ मिथिखानाय खोथाखा ओमफ्राय गौराङाव बेस्ट जागोन होमबा ना गाइस गौरां जोंनिलाय नैबे एरियानि जेनेबा टाउन एरियाना जों माबायाव लानो हागोन आरो गोसोबा फ्लाइअभाराव क'क्राझार फ्लाइअभाराव ओमफ्राय ओरैनो जेनेबा सोरबाफोर इन्ट्रेस्ट दङब्ला गौरां पार्कआवबो जायो आरो खिन्थु टाइम होगोन आरो ना टाइमखौ माला होनाय जायो जों भिडिअनि गेजेरजों मोनसै दा बुंनो हाथ'वा दा जों जाथ'थाराखै मा बुंगोन गेरेन्टि गैया जोंनो माला जों बिदि जानानै दं आरो ना गथनाया उन्दुनो ओंखारबाय 2टा जाबाय ना 3टा जाबाय मेगना जाला नै मेगनखौ नुलाना ओमफ्राय क'क्राझाराव फैना बोरै नांखो क'क्राझाराव आं सिगांनिफ्राय मोजां मोनखायो आरो ना सिगांबो आं फैयोमोन नालाय खनबेसे फैखो क'क्राझाराव एबार जों खनब्रैसो जाबाय खोमा क्रास गैया नामा बेयाव एसे बेरायगौमोन क्रास दंबाबो आं खिन्थालालै क्रासआ थाबोबाय आंना ओजाय दं बिजनियाव दं बिजनि दिनै थांदों बेनिखायनो ना आंखौ लांबा लायाखैब्रा दहाय फुङाव बा थालैसो थानो आंखौ न'आवनो रुमावनो ओमफ्राय गावआ थांबाय बेनिफ्राय मोनसे खोथा आङो माने दाखालिबावै बुंखादोंमोन सेकेन्ड चेनेलनि थाखाय आं भिडिअ बानायगोन होननानै नाथाय दा आङो भिडिअखौ बे आंनि थार्ड चेनेलावसो आपल'ड खालामदोंसै ओमफ्राय गाबोननिफ्रायसो स्टार्ट बानायगोन आं सेकेन्ड चेनेलाव भिडिअ होनो थाखाय माने एसे आंना बे चेनेलाव एसे प्रफेसनेल टाइपनिखौसो भिडिअ आपल'ड खालामखायो नालाय स' बेनिखायनो आङो सेकेन्ड चेनेलाव गाबोननिफ्राय स्टार्ट खालामदोंसै समफोरनिफ्राय आङो भिडिअ आपल'ड होदोंसै ना मा मेहेर दा राइट नोंनाथ' गासैबो भिडिअआनो मालाय इन्टारेस्ट गोजा आङो भिडिअखौ इडिट खालामाखै बेनिफ्राय आंथ' मेगननि इन्डे जानानै दंमोन दिनै लाइभ फैनायावनो आं बुंखादों बेनिफ्राय मेहेरदाया जै बेरायनो थांबाय आरो दाखालिनि भिडिअ मोनथाम होबायना आं मोनसेबो भिडिअ होआखै बेयाव फैनानै नै मेहेरदाया होबायानो आरो लाइफआ मोनबेसे मोनलाय मोननै होबाय दानाबा भिडिअ मोननै जानानै दं मोनब्रै जाबायना 6टा जानानै दं आंखौबोथ' मोनसे आपल'ड खालामनो हो खमसे खम आंखौ बारना थांबा बोरै जानांगौ जाखो बा लाबोफानानै एडभान्स आरोना सिरि अबा बायनाय नोंसो गाइस ओरैबायदि जादों मिथिबायना आं जेब्ला न'निफ्राय ओंखारखायो जोंनिफ्राय आं बेखौ बुंखादों आं न'निफ्राय ब्लग बानायना फैदों बोरैथो ब्लगालाय दाबो आगारा ब्लगखौनो ओमफ्राय आरो जोंनि न'निफ्राय बुंखाबाय आङो नों ब्लग बानायबाय था होननानै बेखौ बानाया बे लाजियो गावनि बानायदोंलै अभार हेन्डसाम बानायदों बिदिनो र' बानायदों आङो खिन्थु आङो आइदै खिन्थु आंनाबो बाव फैनानै भइसआ एसे चेन्ज जादों गावदों गारामाया माबा दैया चेन्ज जाबायना चेन्ज जानायखायनो नामा ना दैया खिन्थु क'क्राझारना एसे साबसिनलै माने आइरन गैयाना बेनिखायनो गुफुरब्रा क'क्राझारनि सिख्लाफ्रा गुफुर जाबाय ना आरो मोखांफ्रा स्लिम शाइनिं जायो दलरनो जायो बिदि ओमफ्राय उन्दुनो ओंखारबाय खिन्थु स' आं बे भिडिअखौ बारा गोलाव खालामला दै माने टाइम 2:39 आयै मैयाबो 2टा बारलांदों दिनैबो 2टा मैया 3टा जादों ए नोंसोर उन्दुजोबबाबो आं इडिट खालामबाय थादों ना भिडिअ मैयाहाय मोजां जादोंमोन देखायबालाय आखाइखौ होगालाय बेखौ दाननांगोनलै दाननाय गैया बेयाव स' जिखिजाया बे भिडिअखौ आं बारा गोबाव खालामना ओरैनो नर्मेलसो बानायदोंमोन आरो ना आंनि थार्ड चेनेलनि थाखाय सेकेन्ड चेनेलनि थाखाय भिडिअ बानायथ'वाखैनो स' गाबोननिफ्राय बानायदोंसै स' गुड नाइट ना गुड मर्निं होननांसिगोन गुड मर्निंआनो जाखाबाय स' गुड मर्निं नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो जुदि सोरबाफोर चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो लोगोफोर आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकन बे मोसौनो गानहोग्रा घन्टाखौबो बुनानै लादो टं टं स' गुड नाइट गुड मर्निं टाटा बाय बाय गुड नाइट